दिदोम नों आंखौ बेसेबां बेबायदि थगाय दोनबावनो आंनि गोसोआ बुंदों नों आंखौ मोजां मोना ओरैनोसो मोजां मोनफादों नङाब्लालाय नों आंखौ मानोथो दाबो जुलि खालामनो हाया हो दिदोम बुंलाय देवबारि खनफ्रोमबो लोगो हमगाफ्रोमबो नों आंखौ खालि जुलिल' लानो थिनो जुलि लानो हायो नाथाय जुलि लाखांनानै आं नोंखौ माखौ जाहोनो नों बेखौ सानदों ना थाखा फैसा ना धन सम्पति ना साख्रि बाख्रि जेबोआनो गैया आं जुलि लानानै नोंखौ खस्थ'सो होनाय जागोन आरो जों सानैबो बाला गुदुङाव गाब्र'नायसो जागोन बेनिखायनो जुलि जायैनि सिगां माबा मोनसे खालामनो होननानै आं सानबाय थादों नों आंनो सम होआ मानो सम हो सम बा बेसेबां सम नांबावगोन नोंनो मोजां मोनजेननायनिफ्रायनो बे फंसे बाथ्राखौनो बुंगासिनो नोङो आंनो सम हो साख्रि बाख्रि नागिरगोन होननानै बेसेबांथ' सम होबावनांगौ नोंनो सम होगासिनोखा माथो जोंनि मोजां मोननाया बेसेबां बोसोर जाखो 6 बोसोर गाहाम जाबाय अब्ला आरो आं नोंनो बेसेबां सम होबाय थाबावनो देग्लाय लांगोन फैगोन बोसोर लांगोन बिदि बुङैनो आंखौ नोङो बुरै होगसिगोन मिसानो आंखौ जुलि लाया देवबारि नों मानो बुजिया आं नोंखौ मोजां मोनो गावनिख्रुइबो बांसिन नोंखौ मोजां मोनो नों आंनो सम होबाव एसे आंखौ नों गावनि आथिङाव गसंथानो होग्रो बिनि उनाव नोंखौ जुलि लागोन नों फोथाय आंखौ देवबारि नों आंखौ फोथाय आं नोंखौनो जुलि लागोन मोजां मोनो जुलि लागोन होननानै बुङै आंखौ नेहिबाय थायो आंसो बुरि गरायलांसिगोन उनाव आंखौ रावबो नायसननाय नङा गावहा उनाव आं बुरि जाबा आंखौ मोजां नुनाय नङा आंखौ गावहा जुलि लानाय नङा गुबुन गोरलै सिख्लाफोरखौसो नायफिनगोन अब्ला आं मा जानांगौ आं राग'नानै थानांगौ नामा नेहोयै उनाव खावलायफोरा आंनि थरथ्र'जोबबा नायनो मोजां मोनगोन नों आंखौ लागोन नोङो हो मासे बोराबनो रोङोब्ला हिनजाव जाथिफोरबाथाय बोराबाव मोजां नुदों आयु मिनि बावलायदोंसो बाबा आंनि दुखु जानायाव नोंहा माने बिराद इन्टारेस्टसो मोनदों आरोना आंखौनो बिदि मिनिलायनो आंखौ नेहोयै आं देनां बुरैबा नोंनो लाखानांगोन खानाय मोनबाबो हाथाय गलायबाबो नोंनो लाखानांगोन आंखौहाय गखाया नोङो आरो लायाबाथाय बै दै बोहैबाय थानाया बेयावनो बाज्रुमनानै थैफैखागोन आं हो आरो नोंखौबो सान्ति दोनखाया आङो आंखौ बुरै गहोनानै नोङो आंखौ लायालासिनो थाबा जारलासोलै देवबारि नोंजोंबो एसेबां बुरि जानो गियोना नोङो गावखौनो ओरैनोबाबो बुरिखागोन माथो हाबा जाबाबो जायाबाबो बैसोजों लोगोसे बुरि लांखागोन नोंलाय बहाथ' हमथाना लाखिबाय थानो हानो बे समायना बैसोखौलाय महरखौलाय बुरि लाखागोन माथो सानसे नों बुरैबालाय आंबो बोराय जागोन बोराय बुरै जोंहा सानैजों रुमु संसार जालांगोन आरो ना मा होनो देवबारि सानलाय एसे खोथाखौ आं जे बुरै जानो गिखायो आरोलै आंखौनो बुरैबाबो लामारगोन आरो हाथाय गलायबाबो खानाय मोनलायबाबो नोंखौ लामारगोन आरो हो दिदोम लागोनलै लागोन ओरैनो मोजां मोनदों नामा एसेबां गोबावनिफ्राय लागोन बा माखौथ' फोथायाब्रा होथ आयौ सोर गाबोखो आयौ र'लै सना र' गाबलांनांला र' आं थांगासिनो दङ र' गलापिया सिगां आरो उरलाया उन मा जादों ना होसोलायनायसो गेलेदों बिसोरो नङा दिदोम नङा इसोर होसोलायनाय गेलेयाखै निस्सय माबा मोनसे जादों नङाबालाय माथो गाबै सानैबो मोखां सोम खारलांदों थौलाय थौ होसोलांनायजोंबो मा जादोंथाय थौ थौ गोख्रै थौ खारदो थौ गाबनोथ' बिराद ओंखारदों दालाय गाबनांगौना गाबनाङा जाखांलाय गाबनोबो रोंलायलाङाब्रा उरलायालाय मालाथो गाबफैनाय आंनि थारनायखौ रावबो बुजियासै गोसो थोनायफ्राबो आंखौ गारजोबलायबा आंथ' गाबथारनांगोन गाबनोबो दायो उन्दुनासो गाबगोन ना जिरायनासो गाबगोन जाखो आंलाय उरला बायदिया गाबनो समायगोन ना नङा गाबा सानदोंमोन गोसोआनो माथो नै खामजोबबाय गलापि सनाया आंखौ नेवसिलांबाय आं गाबनांगोन र' दसे उन्दुनानै गाबनोसै आं होद मा गावखौनो सिख्लाफोर बायदिसो मोनबायब्रा आङो सिख्लाफ्रासो बिदि बिसिनायाव एसो गाबो जानाय नङा जिरायना गाबो नां गाबनांगौबाबो आयै आफालै आंनि हिनजाव नांसिगौमोन खोनादोंना खोनाया जाखोब्ला एसे बोराय बुरैयालाय मा आंखौ दाबो नायफैया खोनाहैयाखैदांलै आंनि गाबनाया र' गोसा होख्राव गाबनि आं खोनाहैगोन आंब्लासो जोंथि नों आंखौ मानो गारनानै थांखो समायना एसेबां अनदोंमोन आं नोंसोरखौ
इसिबां होख्र' होख्र' गाबबाबो मा दाबो फैयाब्रा बे बोराय बुरैयालाय आयु मा जानायनि मा बिदि मा दुखु जानायनि गाबदलाबायखो नोंलाय दिनैलाय उरला उरला मा जादों मा खुथा आथिं थिखोदावलायनानै मा होख्राव होख्राव गाबदलाबायखो नोंलाय मालानिफ्राय गाबनो गोरों जाखो आफा आंनि हिनजाव नांसिगौ मा फिसा जाखो बिलाय लासिं सिंनो हिनजाव नांगौ होननानै बिदि गाबबाय सोरबा बिमा बिफानि सिगाङावनो लासिं दानि जुगावबो ना बिमा बिफानि हिनजाव बिनानै गाबबावो मानसिया सि लाजिबाय आं फा नोंहालाय गोसोथोनाय सिख्लाफोर दंना गैया जाखो गैला आफा गैला सासेबो गैला गलाफिबो अरखिबो समायनाबो आंखौ गारनानै थांजोब्बाय एसेबां अननाय होदोंमोन आं बुजियासै बिसोरो आंखौ साथामबो गारनानै थांबाय मा बुंनाय जाखो बेलाय उरला मा साथाम गाहाम गोसोथोनायानो सासेल'सो थायो दा मालाय हारे आयै नोंसोर गोदो गोदायनि मानसि ना बेफोरखौ मिथिया गोसोथोलायनाया मा बुस्थु मेनेजखौल' खालामनो रोंनांगौ सानै साथामालाय मा 10 जनबो हायो गोसोथोनो एसेबां मेनेज गोरोंबालाय साथाम गोसोथोनानैलाय मानोथो सासेखौबो दाबोसिम लाबोनो रोङाखै मानोथो बिमा बिफानि सिगाङाव हिनजाव नांगौ होननानै गाबदलाबायनो गोनां जाखो लाबोना लाफैदो एसेबां मेनेज गोरोङा उरला मा बुंनाय जादों बेलाय मा मेनेज आरो मा सानै साथाम गोसोथोनाय बेलाय मानसिया सानै साथाम गोसोथोनानै हिनजाव लानो हायो नामा हो मा बुंनाय जादों उल्था-फाल्था थांफु नङा दै आंनि न'आव एसेबो हिनजाव जायगा गैया गोसोथोनायानो साथाम गाहामबालाय साथामनि गेजेराव सासे मोजां साबसिन हामसिन मावनो दांनो गोरोंखौनो नायना लाबोदो आरो मा बेखौनो बिमा बिफानाव बिलायनांगौ जाबाय बिनिखायथ' आं गाबबाय थादोंलै आयो बिनिखायथ' आं गाबबाय थादों साथाम आंखौ गारनानै थांबाय गारजोब्बाय आंखौ गैला साथामखौबो आङो थगाय दोन्दोंमोन बिनानाव गोजासो होननानै बोरै मोथिलायजोबखोथाय गैला साथाम आंखौ खनसे सोबानानै गारनानै थांबाय आइलै आफालै नोंसोर आंनि मोनसे खामानि मावनानै होदो नोंसोर न'खरथामनावबो थांनानै बिसोरखौ आंनि थाखाय सोंहैदो साथामनि गेजेराव सोरबा सासेबाबोथ' जागोन नङा होमबा आयै हो आफा दे जागोन दे फिसा नोंनि थाखाय जोङो सोंहैगोन गाबोननो सोंहैनोसै जोङो नों गाबनो नांला फिसा नों उथिदो दे फिसा गाबबाय थांला जों गाबोननो सोंहैनोसै ओंखामा जानानै उन्दुनानै थादो जोंबो उन्दुहैनोसै गाबफ्रि हालायबाय बिमा बिफाखौ थगायनो गाबोन आंनि थाखाय हिनजाव सोंहैसिगोन बा मा एसे खुसि आं हिनजाव मोनसिगोन दे लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज उर्ला फुथुला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसे लाइक कमेन्टबो खालामनो दाबावसै